सताधाराय शिव सताधाराय हर हर बोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। समेसराय शिव समेसराय हर हर बोले नमः शिवाय। सताधाराय शिव सताधाराय हर हर बोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। ला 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 ला। बायोला ये नेना मा जाखोलै बे मबाइल नेटवर्क प्रब्लेम। हर हर बोले नमः शिवाय। समेसराय ला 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 ला। मा जाखो नेटालाय? गैया माथो दिनैलाय रावबो अबाव थांजोबखो दिनैलाय? तुंतुलु तुंतला दोस्त मेरा किधर गया रे? तुंतुलु तुंतला मेरा दोस्त किधर गया? थम्स अप ब्रदर आ गया रे। हेलो हेलो बोल रहा है, थैंक यू सो मच। हेलो हेलो। हर हर बोले बबीता एलबी कर रहा है। हाँ मुझे मालूम है बबीता एलबी कर रहा है। मैं मतलब मेरा मोबाइल में चार्ज नहीं रहे, इसलिए मतलब चार्ज को मैं कारिंग वेट कर रहा था, कारिंग ही नहीं आया, फिर भी लगा दिया। बिलिफां लाइक डान, थैंक यू सो मच। जोंना बिलिफां ब्रादारना बेसे थांखो? बिलिफां ब्रादारना 709 थांबाय माथो। लाइक डान। मा ओंख्रि जाखो ब्र? ओंख्रिया जोंना ब्र माबासोमोन, दालिसोमोन जोंना। ओंख्रिया दालि बेनिफ्राय आलु माबा माबि फाजामोनलै, मा मामोनथाय। ओमफ्राय ब्र नोंसिनालाय मा ओंख्रि जाखो ब्र? बहानिमोनलाय? हम लोग का थम्स अप ब्रो, बोलो क्या क्या सब्जी खाया है? बिलिफां ब्रादार नों बहानिमोनलाय जोंना? थैंक यू थैंक यू। बिलिफां ब्रादार नों लाइभ होआ नामालै? आं नुवाखै माथो नोंनि लाइभखौ। हर हर बोले नमः शिवाय सताधाराय शिव। हम लोग का उदालगुरिनि, आंबोथ' उदालगुरि मा गामिनि? बिलिफां ब्रादार उदालगुरि मा गामिनि? थम्स अप ब्रादार किधर गया? कमेंट कमेंट। हेलो दा संजीत बोल रहा है। जोंहा ओंख्रिया दाउ दाउ गुफुरजों दालि जल। दाउ गुफुर दाउ बयलार जागोन ना? एलबि होआ आं ब्रनो अके ब्रादार। बेनिफ्राय नोङो बेसेबां माबा WT फोराव बेसेसो मोनहैगोन नोंनिया? ओमफ्राय बेसे गोबाव जाखो नोंनि माबा खुलिनाया? नायनो र' चेनेलखौ। गोसोनि अखोराङाव जानुवारिसो माथो होनबालाय, जानुवारि।
ब्र नोंना बोसोरसे जाबाय नामा चेनेला? मानो गेले फैयोनो तेरे गामिया हग्रा दबा बावदोंसो सरि हग्रा दबानि ने ओके आईडी गया नामा बिलों ब्रदर आईडी फिर भाई हम लोग का बोला मेरा तो अनसाफ हो रहा है दिन बाय दिन। थम्स अप ब्रदर मतलब दिन बाय दिन मतलब डे बाय डे हम लोग का यूट्यूब ने मतलब फिल्टर कर रहा है। मतलब फिल्टर का मीनिंग ये है जो जो मतलब जिसका चैनल को जो नहीं देखते ना इसको हटा दे रहा है मतलब डे बाय डे यूट्यूब ने। ऐसा अभी हम लोग का तो छोड़ दो दूसरा जो जिसका मिलियन मिलियन सब्सक्राइबर है ना उन लोग का तो दिन में 3,000 4,000 आन हो रहा है। मतलब मेरा भी आज 60 जाने वाला था मतलब मेरा अभी देखो कितना में मेरा भी 9 आन हो गया अभी मेरा। तो ऐसा हो रहा है मतलब डे बाय डे यूट्यूब ने फिल्टर कर रहा है तो आन तो होगा ये। और बिलीफांग ज्वाइनिंग मी बोल रहे देखो बिलीफांग ब्रदर ज्वाइनिंग हो जाओ। और थम्स अप ब्रदर को मैं ब्लू देता हूँ। हरि हरि बोले नमः शिवाय जायाखै 8 मान्थ जाबायनो अके ब्रादार 8 मान्थ आरो दै लागायदो थाब थाबनो ब्रादार मा होनो 1K खालामदो दे आंनिखौबो 90% नेट चला गया मेरा। जोंना नै आब' सोदोमा हाय ओके मनीषा बोल रहा है और आब' सोदोमा मा खालामदों होनदों नै आब' दङ ओरैनो ओमफ्राय हेलो गाइस साइड बोल रहा ओके हम लोग का देखो ब्रदर आ गया लिपि ब्रदर लिपि मनची क्या बोला और सेट ने बोला हाय सर मा खबर मोरफा लाइक डान थैंक यू मा खामदों मोबाइल मतलब मोबाइल में एलबी कर रहा है गाना गाने के मन कर रहा है इसलिए गाना गा रहा है। सामे सराय शिव सातादाराय शिव हेलो सोरां एसडी ज्वाइनिंग मी बोल रहे देखो सोरां आब' ड्यूटा खबर मतलब कमेंट गाइस ओके बिलीफ आमंद मनीषा ज्वाइनिंग हुआ प्लीज रिटर्न करो 637 हुआ गया देखो आपका मनीषा ऑन थैंक यू ओम शिव ओके हर म्यूजिक लगाओ प्लीज हेल्प मी क्या हो गया देखो आपको ब्रदर क्या हो गया बोलो हाय सोना लाइक डान थैंक यू सो मच सरां ऑन थैंक यू। अरे हरे बोले नमः शिवाय कैसा आ रहा है मेरा आवाज? सतादाराय शिव क्या हो गया रे? माबा मोनसे जाबायलै आंना माने माबा मबाइलानो गिदिंलाजोब्बायसो। अरे कुछ प्रॉब्लम हो रहा है रुको। बै सिमिन दैसायाव नोंनि बे दुगैनाय दै गाथोनाव बेसे मोजां बेसे सुदेम सिमिन दैसायाव मोबाइल ना उल्टा पल्टा मोबाइलानो गिदिंलाबायदोंमोन फाग्लासो मोबाइल थोड़ा हमारा क्रैक हुआ था ना मैं इंसान भी क्रैक है मोबाइल भी थोड़ा थोड़ा कभी कभी क्रैक होता है मेरा दोस्तों। मा जाखोथाय मबाइलानो जाला माथो कौन क्या हाथ अभी हो गया थोड़ा प्रॉब्लम हो रहा था सॉरी दे गाइस मोबाइल मेरा उल्टा पल्टा होके सभी कमेंट ऊपर चला गया। बिलीफांग 24 आवर के बाद आपको मनीषा ने साफ करेगा बोल रहा है सरंगा वो ऑन हम लोग का मग साफ लगा तो वॉश कंप्लीट मग साफ लागे मोर WT कंप्लीट वाव साफ लागे साफ हो যাব মোক আগত 1K কৰাই দি তাৰপিছত মই सभी को मैं आईडी देगा अभी मतलब मेरा पास आईडी नहीं है 1K होने के बाद मैं आईडी बनाएगा सभी को आईडी देगा मुझे पहले 1K बनाओ लगाओ
जुमुनाबो अन थेंक इउ थेंक इउ थेंक इउ बर' सं सिमाङाव फैनाङा रजे नों अन मेसारिगामा मतलब मैं क्लासिकल म्यूजिक में थर्ड ईयर कंप्लीट किया ना इसलिए दिल करता है मतलब गाना गाने के लिए दिल है अन थैंक यू हाय संजीत बोल रहा है देवी ब्लॉग ने थैंक यू सो मच हेलो सरांग बोल रहा है हम लोग का मोनिसा ने मुझे भी सब कर दो मेरा भी देखो ना दोस्तों आप लोग मेरा वीडियो को भी मतलब दूसरा आप लोग का फ्रेंड को बोलो सब्सक्राइब करने के लिए तो मैं भी आप लोग को ये सब मेरा फ्रेंड लोग को भी मैं आप लोग को सिमिंदै सायाव मेरे दा ला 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 लाइक दैट म्यूजिक लगा दो कौन सा म्यूजिक लगाना है हा बोल रहा है दिल कहता है सॉन्ग लगाओ ब्रो लगाओ लगाओ लगा रहा है कितना बार आयुष ने एलबी देता है कितना बार काटता है बाप 5 मिनट एलबी देता है तू मिले दिल खिले हरसेनो जुमुनाब बेसां नोंसिना बेसां आवगायखो जुमुनाब फिल्म शुटिंगा जोंना सबिता नाम्बारखौ हरदो मनीषा हेलो जुमुना दी बोल रहा है जुमुना दीदी बोल रहा है तिमी में ना उल्टा उल्टा जालागासिनोलै सं लगाव जुमुना आंनि गैथ'वा अके ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन दोस्तों कौन क्या सब्जी गया यूडी रहा हो मैं प्लीज सं यूडी मतलब आइडि हरनो थिनबाबो हरा नों खोनादों आइडि गैयालै आइडि गैया आइडि बानायाखै 1K जाबासो बानायगोन आं आइडि माबा मा होनो सिम बायनो फैसा गैया सिम मोनसे बायना हरलाय आइडि बानायगोन आं मबाइल दं आंनाव गंसे सिम माबा 200 थाखा सोना हरलाय गुगोल पेआव सबिता गुगोल पेआव 200 थाखा सोना हरलाय नायनो र' सबिताखौ माबायदि महर मोखाङा आयौ मानसिखौनो देखाया सबितालाय हौवानि हिनजावब्रा हौवा बायदि मोनदोंलां सबिताखौ सबिता लड़के रे कुछ में नहीं आया ऑन गाइस को मैंने नहीं कटाया आप लोग सिमिंदै सायाव देखो बुढ़ा हो गया कोई भी लड़के नहीं है वाह बे हिनजावखौ नुवाखै नों नुवाखै हो नों सन्जित होनदों खायसे हिनजावनि फट' दोनो ना सबिता कमेन्ट दाइजिया देवी जॉइनिंग हो जाओ तू है लो 2% किधर गया दोस्तों सभी लोग लगाओ सना नोंखौ साजायगोन आप लोग इतना सारा पर्सन है फिर भी आप लोग कमेंट ही नहीं करते देखो मैं अकेला इतना कमेंट किया आप लोग को आप लोग का कमेंट ही ऊपर चला गया कमेंट मा संजित आगै नोंजों पार्सनेल रायलायनांगौमोन होनदों आरोना अके आंनि नाम्बारा आं नायदों आदा सन्जयनि ब्लग बानायलायनाया नायदों आंखौ ओमफ्राय
आंनि नाम्बारा जाबाय आदा सनजयनाव दं आंनि नाम्बारा मिथिबाय ना आदा सनजयनाव आंनि नाम्बार मोनगोन आरो ना आदा सनजयनाव आंनि नाम्बार दङ बेनिफ्राय जुदि आंनि नाम्बारखौ नांगौब्ला आंनि बे लाइभआव आं डिसक्रिपसनाव फेसबुक बेनिफ्राय इन्सटाग्रामनि लिंक होदों बे लिंकआव थांनानै ओमफ्राय आंनो SMS खालामबानो जाबाय ओमफ्राय नाम्बारखौ हरगोन आं सीधा निरेगारे सा मेरा मानबा निदालिना अके गाबोन लागोन होनदों अके बिदिबाबो जायो फन खालामनानै ला आदा सनजयनाव आं आदा सनजय आंजों दैलि रायलायो जों आदा सनजयजों आं दैलि रायलायो र' आं आदा सनजयखौनो बुंगोन र' आंनाव दैलि फन हरो आरो आदा सनजयआ कमेन्ट दैलि नोंसिनि भिडिअ बानायलाबायनाय आंनाव मोनफैजोबो मिथिबाय ना आदा सनजयआ मा खामानि मावनाय आं मिथिजोबो आरो ना मानो होनबा आदा सनजयआ आंनो एकदमबारे वाट्सएपआव सेयार खालामजोबखायो आरो ना 1 2 3 गो गाना बाजाव मोखां गोरारा देलाय मांग्रिग्रि एसे नै महरखौ लानानै सेंग्रा जालायफोरखौ बरायलाय गोरा अहह मोनगौमेन मा गामि मोनलाय नोंसिना उदालगुरि उदालगुरि महनपुरनिलै महनपुरनि सेटआ मिथिखायो जोंना सेट इफा महनपुर नैबे एकदम बांगाल कायजामाति महनपुर नङा जोंना उदालगुरि टाउन महनपुरसो जोंना हरपुर आंना हरपुरसो गोलैयो गामिया रायजोआ महनपुर आरो ना हरपुर जिखुनु हरपुरावसो थायो आङो यूडी रहा हो मैं सॉन्ग लगाओ मैं यूडी रहा हो ये गाना को मुझे मालूम नहीं कौन सा गाना बोल रहा है आप आयौ बिथिंसो नोंसिना नोंनालाय अबाव सबिता गागर किधर है 31 ल'सो आयु बेटारियानो सबिता दिनै मबाइला मा जादोंलै दिनै मबाइला ख्रि जादों माथो आंना क'क्राझार आयौ एफा गोजान क'क्राझाराव बावखुंग्रिया बेसे गोजान जायो नोंसिना बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव हम लोग का आ गया ब्रदर JDMB ब्रदरा फैबाय बोरो बहा होनना बुंदों आरो ना वाव बोरो बहा होनो नै ग्लु ग्लु जाना दं मानसिफोरानो ओइ सनु सना नहीं आया मैं क्या बोल रहा है समझ में नहीं आ रहा है मैं क्या बोल रहा है हाँ समझ में नहीं आ रहा है आप क्या बोल रहा है बे लेक्सारलै नोंसोरो माबाफोरनिया त्रिपुरानि मानसिफोरा जायगा थास' थाखाया खारबाय र' लाफिनजोबनो आं बिसोरनिखौ बिसोरनि ब्लु होनायफोरखौ लाफिनजोबनो आं ओमफ्राय माथो जाखो बहा होनो आरोना जेबो जाखो ब्रादा दङ नै थिगानो जेरावबो एब्रेथ'वाखै मानसिफोरा थिगानो दङ ओमफ्राय उधर रहा है मैं सॉन्ग लगाओ मोबाइल मुझे कौन सा गाना फुल गाना गा के दे दो गोजान जायो बावखुंग्रियानो अके कमेन्ट ओमफ्राय सबिता सना माहानिमोनलाय नोंना गामियानो क'क्राझारनोलै सबिताया क'क्राझाराव बिराद इउटुबार दंलै माथो बारे गासिखौबो क'क्राझारनो लोगो मोनजोब्बाय आं जोंनि उदालगुरिनिखौ साबसे लोगो मोनदोंबा लेथना जोंनि उदालगुरिनि बेनिफ्राय ओजों लेथन बेनिफ्राय जों के ब्रादार बेनिफ्राय आं साथाम जाबाय बेनिफ्राय सासे जाबाय SM माबा SK ना मा मोनलै साब्रै बेनिफ्रायसो दङ साब्रैल' मोनदों आरोना आङो उदालगुरिनि साब्रैल' इउटुबार मोनदों बाखि क'क्राझार चिरां बाक्सानि बिराद मोनदों आरोना आङो
बेनिफ्राय क'क्राझारनि JDMB आगै जाबावबायसोलै नै कमेन्ट एभ्रिवान सेरिफ थांलाय बबितानि एलबियाव थांनानै आइडिया रानदों होनना खोन्थाना फैलाय दानो फैसै नोंसोरो आंनियाव 7 जन जाफैबाय नै दसेनो आंबोथ' क'क्राझारनि ना नामदारा अके बावखुंग्रिया सोरनि खाथिनि जायोब्रा बावखुंग्रिया साननाय लुबैनायाबो अनजिमा गैया गोसोनि अखोराङाव मानो गेलेफैयो नों पुर्निमा अखाफोर सबिता बरगयारि आंजों लोगो जादो दे सबिता आब' नै जुमुना आब'जों लोगो जा जुमुना आब'खौ साब खालामनानै कमेन्टल' गारना फैलाय दानो नोंखौ साब होगोन इयो टेनसन लानाङा आइ एम गेट डान अके नोंबो फैयो नामा हाजो गाखोनो सनजेनदों आं हाजो गाखोनो थांफेराखै थांनायालाय आंखौ लेंहरबायसो थायो आं थाङासै आरोना लोगोफोर दङ बुहुदनो आंखौ लेंहरबाय थायो आं थाङासै आरोना ओमफ्राय एबार बिराद लेंहरलागासिनो एबारथ' जबरदस्ति ओमफ्राय नायसै मा जायो एबार थांनो लाजिलाय लांलाय बेफोरबायदि हाजो गाखोलाबायनायाव भिडिअ बानायनो लुगैयोलै केमेरा मोजां नङाना र' थांबाय थादों होनदों अके बेनिफ्राय जोंना मा होनखो जोंना सुदेमपुरि नोंसोरनालाय अके जुमुना अके नोंनि एसे खोनायो रली हो रे के नाजुन एक दिल बरदी से हो गया ओ मेरी मंदिना है बेबी मैंने हमको तुम्हारे सिवा है मैंने तुमसे मारा है मैंने तुमसे मारा है ओ आंना बिसुमुरि दारना बिसमुरियाव जोंहा आबै दंमोनलै आबै जानाय दं आरोना जोंनि उदालगुरियाव हाबा जाफैनाय आरोना माने क'क्राझाराव थायोमोननो आरोना जुमुना बसुमतारी आं लोगो जाबाय दै आंखौबो रिटार्न होदो कमेन्ट चेक होनदों जुमुना आब' नै जोंना नोंखौबो रिटार्न माबा साब खालामबाय JDMB ब्रादारा फेयारलेस ब्रादार खुलुमबाय आंनिसो नाम लागासिनो दं माथो लाइक डान थेंक इउ स' माच साबधान जुमुना आब' नों साबधान जा माब्रै दुरबल जाखो दिनैलाय मानसिफोरालाय कमेन्ट खालामला माथो दे जोंहा माबाजोंनो सबिताजोंनो कमेन्ट खालामबाय थानोसै खोन्थादो दे सबिता बेसेबां क्लासाव फरायो
हम बंदना आ गया हाय हाय कब जब जगारी काना राधे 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 एमआर ब्रादारा हेलौ ब्र होनदों बिसा एमआर दिनैसो खब्ला नुजाफैबाय जोंना थुरिबारिनि सरखार जालाय नै थांलाय नै फैलाय आजिखालिनि सरखार जालाय होनलायलायनाया गोदो क्लास बेसेबांबा मोन्दोंमोन आं फरायनो थुरिबारिनि सरखार जालायनाय आरोना टाउननि ना नों सबिता गैयै होनना नै मिनिबाय बान्दोना हेल' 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 होनो बान्दोना र' लाफिनसै आङो बबेथिं नोंसिना जे डि एम बि नांदों आरोना बिन्दिया ओमफ्राय बिन्दिना मरा किधर गायब हुआ था बेजी हूँ ओके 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 बंदना थैंक यू सो मच थैंक यू मुझे पता है बिंदना बिजी थैंक यू थैंक यू थैंक यू मेरा हेल्प में आके मुझे लाइक डन करने के लिए से बैग मी बोल रहा है ओके ओके ब्रदर एम आर नहीं जिना को डेमो आ गया मोस्ट वेलकम दोस्तों मोस्ट वेलकम हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवाय सताधाराय शिव सताधाराय हरे हरे भोले नमः शिवाय सोमेश्वराय शिव सोमेश्वराय हर हर भोले नमः शिवाय गंगाधराय शिव गंगा समी सोरबा आं गोफ्रायनायखौ सोबाय नामा फेसबुकआवलाय बंदना ने हंस रहा है बंदना बंदना टाउनावनो नामदो आरोना अके टाउनावनो जायो होमबा ने कमेन्ट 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 हम लोग का एम आर ब्रदर बहुत गायब जाखो एम आर ब्रदर एम आर 5 जालाय माथो 27 मेरा मोबाइल चार्ज 27% 10% दोन अन बिन्दिया अन मोरा संजीत बोल रहा है मोरा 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 मीनिंग क्या है मोरा का मीनिंग क्या है अन थैंक यू जोंना जे डि एम ब्रादारा अनदो आरोना अफिसियेलखौनो होनसैलां आं गोलावद्राय बावलायलाङो आं जे डि एम बि ऑफिशियल होना बुंसै आरोना ऑफिशियल ब्रदर थैंक यू देखो ऑफिशियल ब्रदर आपको ज्वाइन होने के लिए बुला रहा है हम लोग का बिंदिया ने रैमालिया अन फैबाय आरोना नै जोंना रैमालिखौथ' आनारसखौ होनो दां ने बर' ला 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 आ आ कौन गेमसा महाजन बोल रहा है हर हर बोले नमः शिवाय निसा निदासा निरे गानि नंगौ नामा होनना बुंदों आरोना अके अन थेंक इउ जोंना अफिसियेल बाथ्रा अन दे अन थेंक इउ दा जोब आं बयनिखौबो र' दै ब्लुखौ लाफिनजोबनो दै लोगोफोर गाज्रि मोननाङा दै नांगौबा होगोन आरोना आङो माने आन्दायलाबायदों आङो माने कमेन्ट सुपार संदार ना सुपार फैसा हरदो दे सबिता आंबो मेथाइ खननोसै मुझे पैसा चाहिए पैसा गाना निकालने के लिए बहुत सारा गाना है मेरा पास देखो दोस्तों क्या हो गया इतना साइलेंट कमेंट खालामदो दे फास्ट नो लस जायो इतना मतलब ऑन होने के फायदा नहीं होगा कितना फास्ट कमेंट करेगा इतना फायदा होगा सभी का आईडी हरदो
आइडि हरदो मोनसेसो नामदो आरोना ब्रादार आइडियानोथ'लै आंनाव मबाइल गैयाना बे मबाइलावसो दङना ओमफ्राय हरगोन टेनसन खालामना हरगोन लासै हरजोबगोन आङो दानो नोङा आरोना आइडि माबा गैयालै आंना दायो ना ब्रादार ओमफ्राय मोननैसो दं आरोना बै मबाइलावसो दं आरोना इयोसो ओमफ्राय अन हा काजान्ति आम लोग आ गया हाय संजीत कैसे हो बोल रहा आई एम फाइन मैं अच्छा हूँ मजदा थामसा बोल रहा थामसाप ने अन थेंक इउ समायनाया सनजित ओंखि फैदों आरोना दिनैसो गुदब्ला नुजाफैदो नोङो बेलेगनियाव गिदिंनानै दहाय बख'नायालाय फैसाया सनजितदो आरोना ओइ जोंना सासेया ओजों अरुणाचलावसो थांनो लाइफ इन्सुरेन्स माबा स्टेटमेन्ट माबा माबि बानायदोंमोन आरोना एकाउन्ट बानायदोंमोन ओमफ्राय फास्ट कमेन्ट स्पीड हाइपरनेस होना पड़ जाएगा हाइपरनेस आप लोग तो इतना प्याज खाता है लेकिन प्याज खाने का कोई हाइपरनेस ही नहीं है आप लोग का प्याज खाने का हाइपरनेस को निकालो ए मबाइलानो क्रेक जाबायलै मेरा मबाइल क्रेक हो गया ना 100% नेट चला गया और डाल दिया मैं ब्लू करो संजीत ब्लू ओके आर्मी भाई ना डरना जै नोंसोर नामा आर्मी भाई आंनि भिडिअखौ फुल वाच खालामना होब्रा लोगोफोर मन' खालामो आंनिखौ मन' खालामोब्ला नोंसोरखौ गासिनोबो गय जानो दस्रा रानना हरजोबगोन आङो मन' 99 खत्म थम्स अप का वाओ मेरा 100% खत्म हो गया और अभी 39 का नेट पैक डाल दिया मैं 39 का नेट पैक डाल दिया अभी देखो इतना पैसा हो बर्बाद जा रहा है अभी भी मोनो 1K भी नहीं हुआ नंगौ नामा संजीत नामदारना अके सनिमा अके नंगौ सनिमा मा ओंख्रि जाना फैखो सनिमाथ' बिमानि संनाय ओंख्रिखौ गोथाव गेदला जानानै दासो बिसिनायाव सायाव दंब्रायो दायो आरामनो ओमफ्राय आज साइली का एलबी होगा साइली तो कल नाइट में भी एलबी हुआ था लेकिन आज नाइट में एलबी होगा कि नहीं होगा मालूम नहीं लेकिन साइली मतलब क्यों एलबी नहीं दे रहा है ना मतलब साइली का प्रॉब्लम ये है साइली जो आईडी से जीमेल आईडी से यूज़ कर रहा है ना वो जीमेल आईडी 2018 में ही बनाया हुआ था बहुत साल हो गया 2018 तो ये साइली ने नया जीमेल आईडी खुल के जो अभी साइली चैनल है ना इसमें मतलब ऐड किया है मतलब एक्सचेंज कर रहा है अभी इसको 7 दिन लगेगा बोल रहा है 7 दिन होने के बाद ही इसका मतलब एक्सचेंज नया जीमेल ऐड हो जाएगा तो साइली का दिल में ऐसा डाउट हो रहा है कि अभी जीमेल आईडी ऐड होगा कि नहीं होगा ऐड नहीं होगा तो मेरा इतना मेरा लाइव दे रहा है मेरा वीडियो बना रहा है पानी में जाएगा नया आईडी से नया जीमेल आईडी से और नया चैनल खुलना पड़ेगा ये दिमाग में थोड़ा मतलब डाउट है इसका इसलिए ये आजकल थोड़ा टाइम नहीं दे रहा है 7 दिन की बाद देखता हूँ कैसा होता है मेरा हिसाब से तो अच्छा होना चाहिए सभी का उन्दुलांबायमोन दंखायोबा आं दारनाव साइली सेट अके ओमफ्राय गामसा ब्र नामदारना कमेन्ट 8 जन दं माथ्रा कमेन्ट थाया एलबि दोननोसै आं ओइ माबामोन माबा 6थामोन मा होनना बुंगोन सोर नाइट एलबि होनो कौन नाइट एलबि देगा बोलो बानायगा सनिमा बेसे थांगोन ना नाइट एलबि होनांसि उनाव हास्लाबनाय नालाय नै 200 माबा थांबाय उनाव हास्लाबनाय ना नाय नोंसोरो र' नायनो आङो बिसोरनाबो 2024 डिसेम्बर जानुवारि बारा टाइम जायाखै जिखुनु WTफोरखौ बारायना लायाबा उनाव हास्लाबनाय ना नाय नोंसोरो माबा बोसोरसे जाबाथाय टाइमा मालाबानो बारलाङो ओमफ्राय खाना खालिया क्या खाना खालिया आं दं नाइट एलबियाव होनदों आरो ना अके ब्रादार नाइट एलबियाव नों दं ने दा मोनायाव नाइट एलबि होगोन आं नों थागोन थाया र' ओमफ्राय खा रहा हो ओके MR बसुमतारी क्या कर रहा है बोल रहा है क्या कर रहा है और क्या सब्जी ब्रो हम लोग का सब्जी तो दालिसोमोन ओमफ्राय बे आलु
आलु फिसा फिसाया बेखौ एवनायमोन आरोना माजों एवदोंमोनथाय बेनिफ्राय पापर भाजामोन बेनिफ्राय बिदिनो गाजर माबा माबि साटनिमोन आरोना ओमफ्राय फिस अके अके अ समायना नै खारजोब्बाय मानसिफ्रा खारजोब्बाय जोंना सबितायाबो खारबायलै आइदि नागिरहैबायदां मा दंखोमायोथाय आंना फेयारलेस सेट लाइफ स्टाइल आंनि आइदि बे मोननैयानो होनदों आरोना अके अके फेयारलेस लाइफ स्टाइल एमबार ब्रादार होमबा नों बै आइदिजों फैदोंमोन ने आं नोंखौ होमबाथाय फात्ता मोनस्लाबाखै आरोना माबालै मा होनना बुंगोन बोसोरसेल'सो नालाय मन' खालामनाया बोसोरसेयावनो बेसेबां हायो थाब थाब मावबा आराम आरोना नाइट एल बि होनांगौ आरो ना मालाय बेलेग बेलेग जाय जाय बिसोरो जाय माने 1K नि बारा जाबाय बिसोरो नाइट एल बि होयो दाना मालाय साथा हमना ला साब्रै साबा लोगो नांबाय होबाय मालाय नै उनाव फैलायबाय आंहाबो गोसोबा आंबो नाइट एल बि होनो हायो आंहा लोगोफोरखौ बुंनानै लोगोफोरा आंनो थाना होगोन खालि जुमाय गिलानसेल'सो होनांगौ आंहा जुमाय गिलानसे होबानो नाइट एल बि थाना होगोन आंनो टेनसन गैया 1K जाग्रोनो होलाय सानसे हरसे एल बि दोनगोन आङो जुमाय गिलानसे आरोना सानसे हरसेयाव माबानि 350नि जुमाय गिलानसे होनांगौ आरोना सानसे हरसे थागोन लोगोफ्रा बेनिफ्राय लाइक होबाय दे होनदों आरोना उनुआ अके अके बेनिफ्राय उनुना मानो हाइट जालाबायखोब्रा ओमफ्राय टिलु दास आ गया हम लोग का टिलु दास आ गया कैसे हो मैं अच्छा नहीं हूँ रे पूरा सेट हूँ मैं अच्छा नहीं हूँ मानसियानो गैया माथो दिनै दहाय फुङावथ' देनजार मानसिमोन आं हास्लाबलायाखै आं कमेन्ट फरायनो सोर हाइट थुखो होनदों आरोना नोंहा हाइट थुवाखै माने नोंनि माबायासो यानि हाइट माने खोन्थादों आरोना मेरा एल बी में नहीं आया दादा तीनू दास आपका एल बी में जाता हूँ ना लेकिन मैं 2 3 4 कमेंट करके लाइक मार के आता हूँ आप मेरा कमेंट ही नहीं देखता है तीनू ने और खंजना वाला ऑन थैंक यू सो मच मेरा एल में ऑन रहने के लिए हम लोग का सेल्फ इफा आई एम बैक बोल रहा है ओके ओके थैंक यू सो मच टिलू ने रो रहा है अनु अनु नबले मा खबर मा ओंख्रि जानाय मबाइला जाला माथो 23 आयु कारेन्टआ गैया आंना क्यों क्या बोल रहा है क्यों क्या मोनो होने वाला है वाव खनसे होगासेयाव बेसे WT मोनो होनदों दारना आं दहाय माबा मोनदों 16 मोनदों आं दहाय फुङाव 16 मोनदों जिखुनु 50 मोनखायो आङो 50सो मोनखायो खोमा सानसेयाव गोसो गैयाब्लाबो ब्र रटेसन अफ खालाम होनदों ना रटेसन अफ ने रटेसनालाय माथो आंना अफखासो माथो बावदों बोरै अन जाना थादोंथ' आरो जोंना सोरमोनलाय रटेसन अफ खालामफिननाया सेट इफ थेंक इउ स' माच लै ब्रादार आं माने रटेसनखौ बोरै अन जाना थादोंथाय थेंक इउ स' माच थेंक इउ बिराद स्मार्टलै जोंना सारिफा थेंक इउ स' माच समायनाया अन समायना रमायना जोंनि गामि समायना दैमु अन दैमु आं हले नालि थायोबा आं थाया मिथिबाय बेखौ गोसोआव लाखा आरोना एल बि आव जिखुनु आरो नोंनि एल बि आव आं बायसान्स मालाबाफोर थांबाथाय नालि जुदि फैयोब्ला आं थाया आरोना बे एल बि आव खोन्थाखाबाय दे आङो ओमफ्राय तालु दासआ मा होनखो नहीं वाटी नहीं है इसलिए थोड़ा हेल्प करो ना मुझे बोल रहा है तानू तानू आपको एक आइडिया दे देता हूँ मैं आपको ना नायनांगौब्रा दसे होनदोंना सोरनिखौ नायनो ओमफ्राय ओके मामा आंखौथाय क्या बोल रहा है कमेन्ट मिनिबाय उनुआ मोनदो आयु नालि थाबा थानो थाया जाखो फाग्लानो आं सैया माने मिथिबायना
आं आरोना बांद्राय लेभेल खोन्थाद्रायद्राय मानसिखौ आरोना आङो मानो आं एसे लेभेल देखायद्रायग्रा मानसिखौ थानो सुखुवा आङो उनु नोंनि बिसाला बोरो नोंलै उनुना बिसाला बोरो उनुआ मालाय दिङासो उनु दिङा ग्लु ग्लु फेन्दाया गुग्ला जानाय आंबो नामायगौ उनुना मानोबा सुरुट जाखादों बे सुथार मा होनो सुदुर मा जात जानो अनन टिलु दास मतलब देखो आपका मतलब जो मतलब फ्रेंड है ना जो यूट्यूब जो चैनल है जो जिसका चैनल है जो इसका फ्रेंड है ना आपका तो आप कितना मतलब आपका फ्रेंड है जैसा 5 से 7 फ्रेंड से आप बात करो मतलब हम लोग नाइट एलबी करेगा पूरा नाइट में एलबी करके ऑन करके रखेगा ऐसा बात करो 5 से 7 और इसके बाद मतलब एक दूसरे मतलब आज आप करेगा तो कल इसका ऐसा करके आप लोग नाइट एलबी दे दो एक दिन में मतलब 100 WT मिलता है बोल रहा है देखो इन लोग सभी लोग देता है उन लोग देता है आजकल उनु का भी देखो मोनो होने जा रहा है ज़्यादा दिन नहीं है कम से कम 1 महीना भी नहीं लगेगा बोल रहा है उनु नाइट गर्ल्स नाइट गर्ल्स ना मांखो बिसाल थाला आंनि एलबियाव बिसाला ओरैबायदि सोलायबाय माबा मा होनो उनु ओरैबायदि बिसाला 1K जानाय लोगो लोगो सोलायबाय बाला रावनिबो एलबियाव थालायो गावनि एलबियावल' फैयो मानसिया जाहाथे गावनि एलबियावबो आंबो थांलालै दाना आंनि एलबियाव फैयो नाथाय आं भिडिअ नायो दै आं भिडिअ नायना होजोबो भिडिअ हराबानो ओमफ्राय बिसाला 1K जानाय लोगो लोगो रावनिबो एलबियाव थांनायखौ नुला आं मानसिखौ आगोलाव जेनेखा इन्जय खालामोमोन ना बिसाला दायो इदिखौनो इन्जय खालामला मालाय भिडिअ आगारला होग्रासो जाबाय 1K जानायनिफ्राय दुगा जाथारबाय आरोना मानसिफोरा बोना लाबोनो होनदों आरोना मोजां मानसिनावल' थायो बियो नोंलै अन जोंना उनाव मिनिबाय जोंना नै अफिसियेल ब्रादाराबो अनुआ होनदों गैला नायफिनला होनना गैला नायफिनलाथ' आरो ओंखायनो जानला मोनला सेंग्राफोरजों ग्लु ग्लु जानाङा मिथिबाय नायफिननो नागिरा ग्लु ग्लु जाखांबा ओमफ्राय अन नै ओरैसै लाइक डान थेंक इउ स' माच जोंना नै लेथन ब्रादारा थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम लेथन ब्रादारालाय एसामिस मिडियामजों फरायनाय नामाब्रा गोदोनि ना लेथन ब्रादारा एसामिस मिडियाम बिराद रोङो खोमालै एसामिसनिसो नुयो आङो भिडिअ आगारनायाव माबाफोरखौ लिरनायफोरखौ आरोना ओमफ्राय उनु आंनि माबा होनदों आरोना अफिसियेल ब्रादारा थोद फाग्ला मांग्लु मिथिया दै आंबो मा बुस्थु थायो बबे माबानिफ्राय फैनायथाय नै ओरैसै अनु नार्जारि नोंल' आंनिखा ओरैसै होनदों आरोना लेथन ब्रादारालाय हाबा जानो जायाखैब्रा ओमफ्राय रितु गुड इभिनिं फ्रेंड बोल रहा है रितु पारना गुड इभिनिंग बोलो हाउ आर यू बोलो कैसे है आप और लेथन आदा गोदोनि मानसि होनदों आरोना लेथन आदाया गोदोनि मानसिफोरा एकदमबारे एसामिस मिडियामजों फरायनाय नालाय बिराद गोरों बिराद स्मार्ट जायोमोन आरोना एकदमबारे स्मार्ट मोनोमोन आरोना आङो दानि सेंग्राफोर दानि सिख्लाफोर उनुमोन मेट्रिक पास जाबाबो बेंकआव फर्म फिलापखौनो खालामनो रोङा लेथन आदामोना गोरोंब्रा गोदोनि मानसि फुरा स्मार्ट हमको तुमसे प्यार है हमको सिर्फ तुमसे प्यार है कह रहा है दिल की दिल बात नोंलाय फाग्ला नादरा आं माने बर' मिडियामजों फरायनायब्रा गल' गथ' बर' गथ' होननायखौ माथो होनदों गल' गथ' बर' गथ' उनुनालाय गल' गथ' माबा फुजा थांनायाव दालाय दाउ बिमाया जमा थांनानै दालाय फिसाया खायसे फिसाफोरा बेंराग्रा थाया होनबा बिमाजों एब्रे रोङि बेबायदि गल' गथ' जालाबायो अनु नार्जारि फैदो जोंहा सानै
जों दोनखारलांसै आरोना आंलै उनुखौ लांदो बे उनुआ माबा मा होनना बुंगोन दिङाजोंसो खारलांनो नागिरबाय थाबाय लेथ'नादा थ' होनाम दाना थ'दो आगै थ'दो होननाया बोरैमोनलाय मेथाइआ खारफालांनोसै आङो कार्बि आलंआव होननायाब्रा सनजित गयारि होनना बुंदों आरोना नै एसामिस हरबायनो आंथ' एसामिस रोङा आं एसामिस रोङोमोन आं एसामिसजों थाखोनि फरायनाय होमबाबो आं रोङा ओमफ्राय एसामिसजों रोङिनि थाखायनो आंखौ बर'आव सोदो आरोना बिमा बिफाया आं एसामिसजों थाखोनि फरायनायमोन आरोना दा आङो बर'नि क'खौ आङो मैया दाख्लैसो सोलोंनानै रोंदों आरो ना क'खौ रोङामोन आं बर'निखौनो आं एसामिसनिसो क'खौ रोङो आरो ना आं बर'नि क'खौनो फरायनो मोनफेराखै आरोना ओमफ्राय बारलाबायलि जादों ओमफ्राय मा हांखो जोंना एमारना अ भाइ ना थानसा बागै आमलगा थानसा अफिसियेल अन थेंक इउ स' माच र' सेकेन्ड चेनेल जों फैनो अके फै 20% आयु खारेङा मा जाखोब्रा आंनिखा अनुवा दाना अके उनुआ आंनिखा आंनिनो आरो आंनिनो जानानै थाबाय थागोन नांगौ दा लेथ'नादाया जोंना माबानि होनदों नामा मा होनना बुंगोन आमजुलिनि होनदों आरो ना आमजुलिनि ने बे माबानि नामा लेथ'नादा आमजुलि बे अबिनासखौ सिनायोना सिनाया नों अबिनास बे अबिनास थालिर गायग्राया बे उदालगुरियाव दे माबा दंना दखान दंना बिदिनो थालिर माबा साफात ओरै रोगायोना बिराद माहाजोन बिफा नाङा मा नामथाय जोंनि अबिनास आरोना बोरायबायना अबिनासआ फिसाला ओरै दङ बोरोथो बर' बराय हरनायखौ रोंबा रोङाबा होनदों आरोना पाइकालाम दस्त हेल' पाइकालाम वाट आर इउ डुयिं अनु होनदों नै अनु हाय होनदों आदासो बियो होनना दाना थानसानि बोला सेट फेस रिमुभ करो बोल रहा है आयै कारेन्टबो गैला मा जाबावगोनसै नों नेनो हालिया गोसोआ मानोब्ला नों आंखौ जेबोला रंजाखांगोन आं समालाय रावखौबो नेबाय थाया बारदै सिखोला नों अनजालि सिखोला नों सोरखौ नेनो हाला जाखो होनदों आरोना नै माबाया बे सानजिनि एलबेयाव थाङोथ' आङो समनो सानजि आंनि एलबेयाव फैनो नागिरा माबोरैथाय मानसियानो सानजिया माबासो मा होनना बुङो बेखौ जाबो बुंनो रोङिखौ मा होनना बुङोमोनलाय आदसा नै राहा से दा जोंना मिनिबाय लाथ'ना मा होनखो एल'ग्रा फंबाय आरो अबिनासआ बिदासो होनदों आरोना अके एल'ग्राया फाग्लालै मानसिया रायज्लायनायखौ माबोरै मोनथारो आङो बे आमजुलिनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना एल'ग्राया बे आमजुलिखौ सोरलिनाय बे डाबल एखौनो बे मोननैखौ सोलायलाय लासिं खालामना जोंनि आमजुलिखौ होनलायलायनाया भिडिअआ जा मिनिदों बे भिडिअखौ नायनानै कौन यार कारे सानजि माहानि सिस्टार होनदों फाग्ला आं दख'नासो दादोंमोन नै दागोन नों दख'ना जेबो रोङियानो थानसा लोगो खालामदो होनदों आरोना ओमफ्राय जोंना मोनदों गामसा ब्र' ओमफ्राय पाकेट की सारी हेयर कट दिया होनदों क्या बोल रहा है संजी बोल रहा है संजी ने बोल रहा है कि थम्स अप आपको फ्रेंड होने के लिए जोंहा फंबायसो बिसोर होनदों आरोना अके खांखोरारिया सानजि खांखोरारिया बोरो सानजि खांखोरारियालाय कमेन्टबो खालामा थाबनो उनुआ थांबाय नामा उनु खांखोरारिया टिलु अन थेंक इउ स' माच और गामसा तुझे मुद कहा संजी ने मत कौन सा मत फाग्ला अके मा ओंखै हारिया मा
खांख्रायारिया मा खांख्रायारियानो खांख्रायारिया नाङालै खांखो हारिया हारियानि ओंथियानो जाहैबाय माने जाबाबो फुंनो रोङिखौ खांखोरारिया होनना बुङो बर'आव आरोना। नोंसोर बर' फरायाखैना बेखौनो जेबो रोङा। ओमफ्राय लेथना मा होनखो नों बहानि मोनलायदों आं मनपुर गलमा मनपुर सन्दना सापात बागान गिदिर गैया होमबा बे खाथिनिनो आरोना गलमा मनपुर अक्जिलेम कलेज मत बर' अके मोरा रिक्शो वाला संजय बोल रहा है देखो ना बबीता आपका एलबी में मैं देखो कितना सपोर्ट करता हूँ मैं और आप मुझे सपोर्ट नहीं करता है और गमसा ब्रो सेट डोंट गो ओके ओके वांगसंसा देखो मेरा चाइना का फ्रेंड है देखो ये है चाइना का फ्रेंड बेनिफ्राय ओइ मिथिबाय आं मिथिबाय दे अके बबिता लाइक डान थैंक यू मेरा मोरा बबिता गमसा ब्रो टेल मी हाँ बोल रहा है अनन तुरुन को सिनायो नामा तुरुनखौ सिनायालै आङो माबायदि जागोनथाय तुरुनाबा महर मोखाङा मा मडेलनिबा सानजिया मा होनखो दख'ना थांनानैसो दासो सफैदों आं दखानाव थांनानै दासो सफैदों आंहा दखानावलाय मालायखौ नोंलाय ना ओमफ्राय बबिता मा होनखो मरा सनजित दारना बबिता आनी एलबी ओमफ्राय बोरै होनथाय थामसा ने क्या बोला लाभ दिया ओके ओके सिनाया जोंनो माथो होनदों आरोना अके सेदा ओमफ्राय जोंना बबिता मा होनखो हर दिन आपकी एलबी में आती है मैं मोरा संजय बोलता है नहीं आपको नहीं बोल रहा आप तो आता है ना मैं भी आपका एलबी में जाता है ओ देखो हम लोग का गमसा ब्रो डोंट ब्रो हेलो संजय ब्रो देखो साइली आपका अकेला ब्लू हो गया अभी आज अकेला ब्लू हो गया और थम्स अप ने क्या बोला नो बोला है आज तो पूरा बोरिंग है रे बोरिंग बैटरी भी खत्म होने जा रहा है लाइन भी नहीं है अभी 18% और जेंटेन 8% यूज कर सकता है मैं बाद में एल भी देगा आज पूरा घन एल भी देगा मैं आज घन गरसा नसरा रे ले कमेंट गाइस नो बोले थम्स अप ने और साली ने क्या बोला हाँ मैं बिजी हूँ बिजी ना क्या बोल रहा है बीरुस मतलब हाय आदा न प्रतिमाया हाय तुम तो बोला बबीता मोरा एलबी में नहीं आता है तुम मेरा मोरा है ना इसलिए बोल रहा है मोरा ओनली फॉर इंटरटेनमेंट मोरा लाइक दैट थैंक यू सो मच और थम्स अप ने बोला मैं सिंगल हूँ हाँ थम्स अप ने सिंगल है थम्स अप को भी कोई एक गर्लफ्रेंड लगा दो ना बबीता मोरा साइली वी क्या बोला देखो व्हेन यू आर एंग्री मुझे इंग्लिश नहीं आता है रे मैं पढ़ाई लिखाई में नहीं हूँ ज्वाइनिंग मी प्रतिमा ज्वाइनिंग मी बोल रहा है देखो ओके बोल रहा है साइली को फाटा लो गमसा बोल रहा है साइली ऑलरेडी शादीशुदा है एक क्या बोलेगा बेटा बेटी भी है साइली का 2 बेटा है बुद्धि हो गया साइली मतलब साइली ना मतलब खुद का हस्बैंड को मतलब दम दे के मतलब ब्यूटी पार्लर मतलब जाता है बोल रहा है और मेकअप करता है इसलिए साइली को अच्छा लगता है लेकिन मेकअप नहीं करेगा ना तो साइली का मतलब फेस तो एकदम बड़े खराब बोल रहा है कौन बोला मुझे बबीता ने बोला है किसका एलबी में बबीता का एलबी में आई एम नॉट एंग्री सेट बोल रहा है नो हंस रहा है साइली तो मेरी भाभी जिसे हाउ थम्स अप साइली ओवर कुट नहीं है एक मतलब क्रीम लगा के ओवर ये साइली साफ कर दिया बोल रहा है ओके साइली को पटा लो ओवर
कुछ है ओके ओके मोरा संजय बोल रहा है मोरा तू वो बेटा मोरा संजीव हंस रहा है देखो थम्स अप ने हंस रहा है हाँ मतलब जो अभी नहीं बोलेगा बोलने से ना गुस्सा हो जाएगा साली ऑन हंस रहा है हम लोग का साली ने क्या बोला हाँ मैं सु अरे साली ने गुस्सा हो गया अरे शायद सॉरी रे साली हाँ और हमने सेट किया हुआ मोरा क्या बोल रहा है आप सुधाई नहीं उगली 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 क्या बोल रहा है रे अरे सुधा क्या बोल रहा है इसको हिंदी में जो शादी हो गया इसको क्या बोल रहा है तो ओ सॉरी साली क्या हो गया देखो आप लोग ना एंजॉय नहीं कर जो पर्सन मतलब गुस्सा ज्यादा ज्यादा भर भर गुस्सा आता है ना मतलब मुंह मुंह इतना इतना मुंह बड़ा बड़ा होता है ना इसका वो पर्सन यूट्यूब में सक्सेस नहीं होगा यूट्यूब में सक्सेस होने के लिए थोड़ा एंजॉय एंजॉय करना पड़ता है डायलॉग मारना पड़ता है कॉमेडी भी करना पड़ता है देखो साली गुस्सा आ गया होगा इसको कुछ दिमाग में सोच के वो बेटा मोरा बोल रहा है मोरा मोरा क्या मोरा सेट किया कपल कपल मतलब WT वर्ड मोरा WT मोरा बबीता हो बबीता साइली किधर गया रे साई ली ली साइली ली साई ली नाम तो बहुत सुंदर सुंदर है बबीता बहुत सुंदर नाम है साइली बहुत सुंदर नाम है सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट कौन भाग रे पूरा भाग गया मैं तो बहुत पानी है रे बोल रहा है वो बेटा ने मैं तो मोटू क्या का कपाल से किया हुआ कपाल से मतलब कपाल को क्या बोल रहा है फेस जो फेस है ना फेस मतलब जो इंसान मतलब गुस्सा आता है ना तो इस जो इंसान गुस्सा आता है तो इसको किधर देखने गुस्सा जो कपाल मतलब कपाल का मतलब हम लोग का बोर्डो में कपाल बोलता है लेकिन हिंदी में इंग्लिश में बोलता है इसको फेस बोलता है ना फेस फेस मतलब बड़ा बड़ा होके मतलब किसी से बात नहीं करते है ना आंखें बड़ा बड़ा होके साइलेंट होते हैं ना वो पर्सन को क्या बोलता है ये पर्सन के मतलब गुस्सा होने का मतलब वो ना ऑन कमेंट कमेंट सेट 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 शादी शुदा है क्या हाँ सेट तो शादीशुदा होगा सर मालूम नहीं थे मुझे सेट ब्रो आई मीट यू बोल रहा है आई मीट यू प्रतिमा अन थेंक इउ अन थाने थाखाय ओमफ्राय कौन साइली ने किधर भाग गया रे साइली ने गुस्सा होके भाग गया होगा शायद और किधर है बंदना बंदना बुंदना योंगसा मुंगसा किधर गया से तिप्रा है से तिप्रा हादी डांगरी बबीता हादी डांगरी है हादी डांगरी सिनायang maneki oi moromi tipra tipa टिप्रासा नहीं है टिप्रासा नहीं है बोल रहे गमसा ब्रो बोल रहा है क्या संजीत बोल रहा है हाथी डांगरा आपका नाम हाथी डांगरा है हाथी डांगरा बबीता का नाम हाथी डांगरा ओके ओके थम्स अप ब्रो आज एंजॉय नहीं है रे सभी लोग मुझे नाराज है तुझसे नाराज नहीं जिंदगी 1 2 3 साली ने भाग गया नो गर्लफ्रेंड नो ओनली सिंगल लाइफ इज बेस्ट लाइफ 100% राइट ब्रो राइट खरं गैयाथ' आरो
Banda badi badi basmati mata mahesmati साइली मेरा जान किधर है तो मालूम नहीं आपका जान किधर गायब हो गया I hate love okay maybe I hate love like Dan cookie thank you so much brother साइली ने on yes said if बोल रहा है कुक ज्वाइनिंग मी देखो साइली जो नया आएगा ना तो साइली बोलता है ज्वाइनिंग में बोलता है ओ दाऊला भाई पागला भाई संजीत भाई आपका गर्लफ्रेंड है क्या मेरा गर्लफ्रेंड नहीं है रे संजीत भाई आपका गर्लफ्रेंड है क्या बोल रहे मेरा गर्लफ्रेंड नहीं है रे मेरा गर्लफ्रेंड था मतलब अभी नहीं है पहले गर्लफ्रेंड था रे शादी हो गया मेरा गर्लफ्रेंड अभी गर्लफ्रेंड नहीं है मेरा तेजमा क्या हो गया रे दोस्तों देखो मैं ना कारंग भी नहीं है रे दोस्तों ला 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 है साइली संजीत मोरा का गर्लफ्रेंड है ना साइली दो बेटा बेटी का माँ है साइली संजीत भाई का बहुत गर्लफ्रेंड है बोल रहा है किधर है मेरा गर्लफ्रेंड बहुत एक भी गर्लफ्रेंड नहीं है मेरा गर्लफ्रेंड होने से ना बाप रे मैं ऐसा एलबी सेल्बी नहीं देता था आप गर्लफ्रेंड होने से इधर इधर घूमने लेके जाता था मैं गर्लफ्रेंड को ब्रेकअप होगा बोल रहा है ब्रेकअप हो गया बहुत दिन हो गया मेरा ब्रेकअप गर्लफ्रेंड नहीं है मेरा बहुत दिन हो गया कम से कम बहुत दिन मतलब 20 साल एकदम बड़े 25 साल हो गया मैं सिंगल लाइफ 25 साल सिंगल लाइफ अभी तक तुमको बिना देख रहा नहीं पाऊंगा मैं संजीत बोल रहा है वाह कोरोना तो देखो कोरोना का स्टाइल देखो ना कैसा डायलॉग मार रहा है अभी किधर किधर का एलबी में घूम के आके इधर डायलॉग मारने के लिए आया है मोरा बबीता संजीत सिंगमा बॉय सिंगमा क्या सिंगमा हो गया रे बबीता ने क्या बोला क्या सेट बोल रहा है थम्स अप ने हंस रहा है कुक ने ऑन थैंक यू संजीत सिंगमा बॉय और सेट ने बोला संजीत सिंगमा बॉय बबीता ने बोला आप बुढ़ा है संजीत मोरा बोल रहा है मैं बुढ़ा मेरे लिए आप क्या मैं बुढ़ा नहीं हो रहे इतना हिंसा में मैं गामसा तेरा गर्लफ्रेंड है क्या बोल रहा है गामसा नमा थम्स अप ब्रदर आपका गर्लफ्रेंड है क्या ओ बबीता को पूछो बबीता आपका गर्लफ्रेंड आपका बॉयफ्रेंड किधर है कि नहीं गोरबो आंनि बायफ्लेलांबाय सना नोंखौ हास्थायनानै बेनिफ्राय क्या गर्लफ्रेंड सेट आप गर्लफ्रेंड है बोल रहा है आप सेट का तो कम से कम बेनिफ्राय बुलाना सेल हो मोरा संजीत बाय बाय बोल रहा है साला साइली खुद का एल्बम में बाय बाय बोलने से ना मुंह एकदम बड़े मुंह बड़ा बड़ा होकर गुस्सा आता है रे ये और मेरा एल्बम में भी देखो ओके ओए साइली का तो ऐसा हो गया रे साइली को मैं अभी ब्लू हटा भी नहीं सकता है साइली को ब्लू भी दे नहीं सकता है खतरा हो गया साइली का तो अभी देखो मैं साइली का ब्लू हटाने के लिए कोशिश कर रहा है लेकिन सकता है अभी में मोरा हो गया साइली का ब्लू मोरा आई हेट लव मोरा बबीता बोल रहा है हंस रहा है बबीता ने कोरोना ने क्या बोला भाषण मत मत के मस की तेरी याद में खुदी हूँ मैं इसलिए रहा नहीं प्यार तो तुमको देखा बिना संजीत आई लव यू सो मच बोल रहा है थैंक यू सो मच करुणा
थानसानिया क्या बोला, सेट फेस रिव्यूइंग करो। हम लोग का देखो अलीना ने आया, हाय संजीत बोल रहा है, नो नो नेवर बोल रहा है, ब्लू दे दो बोल रहा है, ब्लू लगी आपको, ब्लू दे दिया। थम्स अप ओ बोल रहा है। शैली ने बोला मोरा सेट क्या बोलता रहता है मोरा खबर बोल रहा है। कमेंट में ना मो मिस्टेक वर्ड बोल रहा है। मिस्टेक होने से भी कमेंट मत काटो दोस्तों। मतलब क्या नाम था इसका, बबीता। बबीता ने मुझे इतना मोरा मोरा बोल के इतना मेरे साथ जुडो कर रहा है ना, फाइटिंग कर रहा है। मैं कैमरा लेके आपका गांव में जाएगा, देखो कैमरा लेके आपका गांव में वीडियो बना के आपका सामने जाके मोरा बोलेगा मैं आपको। बबीता क्या बोलता है मुझे देख के भागता है ना, किधर गायब होता है, जाके देखेगा मैं बबीता को। मोरा बबीता बोलेगा मैं आपका सामने जाके वीडियो बना के। मैं ऐसा बोलेगा, हाय दोस्तों, मैं अभी त्रिपुरा में एक मेरा यूट्यूबर फ्रेंड है, इसका नाम है बबीता मोरा, मैं इसको मिलने के लिए जा रहा है, ऐसा बोल के वीडियो बना के जाएगा मैं। मोरा, मुझे ज्वाइनिंग नहीं चाहिए, मुझे संजीत चाहिए। ओ कोरोना क्या हो गया रे। मोरा संजीत बोल रहा है और शैली ने हंस रहा है। हाँ हाँ, ये भी आ गया आ गया, आपको भी हंस रहा है ना। और कोरोना प्लस कोरोना वायरस, ओके ओके, कोरोना ही हम लोग का कोरोना वायरस का माँ है। साइले को भी मैं साइली मोरा मोरा बोलते ना, साइली का सामने भी वीडियो बना के जाना पड़ेगा। देखो दोस्तों, मैं अभी साइली का घर में आ गया त्रिपुरा में। साइली ने मुझे मोरा मोरा बोलता है, अभी साइली मोरा का घर में आ गया बोल क्या। और मोरा देखो आलिना ने बोला सब मोरा, हाँ सब मोरा है, इसलिए तो कि 1% सभी आगे नहीं गया। हम लोग सभी अच्छा इंसान होने से ना, हम लोग कब कब किधर किधर पहुंचने वाला था, किसका मिलियन मिलियन सब्सक्राइबर होने वाला था। हम लोग सभी मोरा है ना, इसलिए आगे नहीं गया। बोबिता कितने बॉयफ्रेंड है, बोबिता का तो कम से कम 10 गर्लफ्रेंड है, बॉयफ्रेंड 10 बॉयफ्रेंड। और मोरा बोबिता बोल रहा है जो सेठ ने, सेठ मेरा गर्लफ्रेंड और बॉयफ्रेंड संजीत मोरा है, कोरोना वायरस मोरा बोल रहा है साले। मैनी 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 माने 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 बोल रहा है, क्या कहा संजीत बोल रहा है। साइली ने, मैं बोला क्या कहा, मैं कुछ भी नहीं कहा। और वो बेटा संजीत सिंगमा बोले सिंगमा। और करोना ने बोला माया माया लोला पिंचले। भाई लुच्ची ने हेलो संजीत सिस्टर बोल के हंस रहा है देखो। अनन करोना सेट माया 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 मतलब क्या है रे, क्या क्या बोलता है आप लोग, माया माया। और WT सिस्टर संजीत बोल रहा है। और बबीता ने बोला क्या सेठ बोल रहा है, थम्स अप ने हंस रहा है, बबीता भी हंस रहा है और सेठ भी गामसा बोल के हंस रहा है। हाँ आप लोग हंस रहे हैं ना, देखो मैं कैमरा लेके आप लोग का गाँव में घूमते रहेगा, इधर उधर घूमेगा मैं। मेरा हिसाब से ना बबीता मुझे देख के पूरा घर में चुप, मतलब घर में मतलब छुपाएगा, मतलब ये मिल जाएगा ना। क्या नाम था इसका, मेरा नाना है ना, BM नाना, इससे मिलके मतलब मिल जाएगा ना कैमरा लेके। हेलो दोस्तों, मैं अभी त्रिपुरा में है, अभी मोरा बोबिता यूट्यूबर, मोरा यूट्यूबर बोबिता को मिलने के लिए जा रहा है बोलेगा ना। ओ कारें आ गया रे, कारें आ गया, मोबाइल सर्च लो। थैंक यू सो मच। देखो मुझे भगवान ने सपोर्ट किया, मेरा मोबाइल खत्म होने वाला था, इतना अच्छा लड़का है रे मैं जिंदगी में। Iya, bala iya. Nada pe mura. Hah? Ay, maaf deh film bro. Passport sama ini. Saya selesai. Net problem bro. Net problem na. माने आंना अनलिमिटेड जोबनानै आं गोदान सफैनायखाय एसे प्रब्लेम जादों खोमा आरो ना। कोरोना भाइरस हंस रहा है संजीत सिस्टर मोरा बोल रहा है,
हाँ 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 हंस रहे दो। अभी बबीता ने हंस रहा है ना, मैं बाद में इसका घर में जाएगा ना तो पूरा मुझे डर के भाग जाएगा, ये किधर किधर भाग जाएगा मालूम ही नहीं। पूरा वॉल जाप मार के जाएगा शायद। भाई शायद मोरा, ऑल मोरा, सेट मोरा क्या हुआ बोल रहा है। और गामसा 1999 मोरा बोल रहा है। और शैली ने हंस रहा है मतलब क्या बोलेगा शैली को मुसली है ना, मुसली एक मुसली है मतलब। हिंदी में क्या बोलता है मुझे मालूम नहीं है, लेकिन शैली का डांस को मैं देखा था, शैली और करोना का क्या डांस करा था इन लोग। मैं इतना कॉमेडी कर सकता है ना, मैं किसी को मतलब रुला भी सकता है, किसी को मतलब कॉमेडी भी कर सकता है मैं और वाट मोरा और बोल रहा है। मालूम नहीं है मोरा, मोरा भाषा किधर से आ रहे हैं। मोरा भाषा है ना मोरा, वो शैली और बबीता की मतलब इन दोनों ने मतलब इसका माँ है, मतलब मोरा का माँ दोनों ने बनाया है। सेट 100 लाख करोड़ लाख बोल रहा है। मा खबर ब्र नों? लुचिया खबरा मोजाङानो आंनिया, ओमफ्राय नोंना मा खबर, मा खालामदों दे कमेन्ट खालामदो। माबा आंनि लं लं भिडिअ नायना होदोब्रा, आंखौ मन' खालामना होदो दे थाब थाबनो लं लं भिडिअ नायनानै। आंबो नोंखौ सापर्ट खालामफिनगोन ना नेक्स्टआव। दिन में संजीत एलबी में आता है, रात में मेरे आपसे में आता है संजीत। क्या बोला पहले बोलो। हे ती हा ती मोरा संजीत क्या बोला। मोरा वर्ड की फाउसना स माथो सासेबो बर' गैया नामा ब्र होनदों। लुचिया नार्जारि आब' बर'फोरालाय मालाथो सापर्ट खालामफेरनाय गैया, बर'फोरा रावबो नायस'ना ओमफ्राय दा ओंखायनो आं बर'फोरनाव थांला दाना आंबो। बर'नाव थांबाबो बर'फ्रा नायसनलानो माथो आंखौलाय। नैबे सन्जित गयारखौ रावबो नायसनथारला होननाय जासिगोन। मोरा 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 बोल रहा है। ओमफ्राय मोरा संजीत बोला साइली ने बोला कैसा गाना था नरे साइली का गाना कैसा था रे, थोड़ा गाना गा के दे दो। बबीता साइली का गाना कैसा था, करुणा और साइली का गाना। दायो मोजां जाबाय ब्र होनदों के मोरा फिल्म संजीत मोरा बबीता साइली करुणा बोल रहा है। termamali menaya re कौन सा गाना था रे। मोरा सेट बबीता तामो एलबी खाई लिया ए सानंग हमारा इटा सा मोरा का मतलब दिल। हाँ दिल मोरा क्या कहा बोलो। मोरा का मतलब हार्ट, हार्ट बोल रहा है, हार्ट दिल बोल रहा है दिल। और टाटा बाय बाय बोल रहा है। देखो हम लोग आलिना ने अच्छा नहीं लगा हम लोग का बात, इसलिए टाटा बाय बाय बोल रहा है। ओ बोल रहा है शैली ने, शैली फागली। देखो बोरो कौन कौन बोरो सीखना है बोलो मुझे भी। मैं खाना खा रहा है मतलब आं ओंखाम जाबाय दं। बोरो में क्या बोलेगा, त्रिपुरा में क्या बोलेगा इसको बोलो। मोरा आई लव यू बोल रहा है मोरा। आं सोलाबालै मोरा आलियन कैसे है कामसा ब्रो वेर आर यू गान बोल रहा है। गान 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 कौन सा गान है गाना है गान गो वेन गान दोंमोन हाँ गो वेन गान फास्ट प्रेजेंट पास्ट पार्टिसिपल ना क्या था गो वेन गान। हाँ चाचीली लोलीला तो ऐसा गो वेन गान तो बबीता का क्या गा बो बी वे बाय जाक जाक सब लोगे वीडियो ऑटो कमेंट कर दो बैक दूंगा। हाँ मैं आरो लिपि को सब कर दो सभी लोग आराम से, आप लोग कमेंट कर दो वीडियो करके आप लोग बैक साफ मिलेगा।
Moi joining me बोल रहा है। करो ना ज्वाइनिंग हो जाओ, करो ना आप, वो मैं ब्लू देता हूँ। करो ना बताया रे, करो ना मेरा करो ना। करो ना तो पूरा बहा उर्लीली होके मतलब एलबी देता है। मोरा संजीत खबर कैसा बताओ। खबर तो मेरा अच्छा है, ऐसा ही है। WT कंप्लीट कंप्लीट होल बट सब हुआ ना। ओके ओके, हो जाएगा हो जाएगा हो जाएगा। मोरा संजीत ब्लू दे दो। ब्लू तो ऑटोमेटिक आपके पास है। गामसा ब्रो वेर आर यू संजीत भाई आपका कोको रे। मोरा मोरा संजीत ब्लु देदो। मोजां ब्रो होनोब्ला मोजां मोजां। लुसियाबो भिडिअफोरखौ शेयार खालामनानै सापर्ट खालामदो दे। 21 जेने तेने नारखे नुरखे। बेबायदिनो आंबो बेखौ माबा सिद्धिसो दं दैबाना जासे पाक्का बेबायदिखौ लाया खोमोनलाय खोमोरलाबाय नामा फैजोबगोन मानसिफोर फैनो हायो। दा खोमोरगोन र' आं बारलांसै। गान मिन्स थांबाय, गान मिन्स थांबाय। थांबाय नङालै ब्र, थांबायमोन आरोना। माने जादों जाबाय जादोंमोन। जादों जाबाय जादोंमोन बिदि आरोना, माने मोन आरोना। गो वेन गान ना। अके अके थिगानो नोंनाबो सेट ब्रादार। ओके ओके होमबा सेट इफेन्जन नागरालिया गुड बाय थम्स अप। ओके ओके ब्रदर, मे बी एलबी बंद करेगा। ओके दोस्तों, थैंक यू सो मच सभी को। मेरा एल में 5% था। अभी मैं एलबी बंद करेगा। ओके आज मतलब थोड़ा एंजॉय किया है। वन सॉन्ग संजीत हिंदी सॉन्ग सॉन्ग सी हिंदी नहीं गाएगा रे अभी। गाना नहीं आएगा। नाइट में गाएगा मैं गाना। नाइट में एलबी देगा मैं आज। देखो आज मैं 8 बजे में गाना 10 मिनट के लिए भी एलबी दे सकता है मेरा मैं आज। सब सेट इफ बैक कर दो बोल रहा है। थम्स ने बोला नहीं बहुत सेट हो ब्रो नहा बे सभी में भी लंगन में भी आज बहुत सेट हो। थैंक यू सो मच दोस्तों, मेरा एलबी में आके इतना सपोर्ट किया मुझे। अभी देखो 9% आ गया। दो बोलो हम दिल की धड़कन में। मुझे गाना गाने के लिए अच्छा नहीं लगा रे। ओके भाई बोल रहा है। अभी आ गया देखो कौन कौन है, मतलब कौन कौन है कमेंट करो दोस्तों। मतलब कौन कौन है कमेंट करो तो मुझे पता चल जाएगा ना वो पर्सन है बोल के। हम दिल की धड़कन में रहता है बाहों में आ जाओ सपनों में। ऑन थैंक यू गाइस लो थैंक यू।
वाओ मोरालो क्या क्या बना गया रे हे मांको सी यू अगेन ओके ओके क्या बोला तुम दिल की धड़कन में रहती हो मोरा संजीत ओके संजीत बाय इसके बाद आंबो दंथ' ब्र कमेन्टल'सो हराखै ओके आं हौवा ना हिन्जाव दा एलबि आव फै ब्र माथो खोनासंबा अब्ला मिथिगोन आं हौवा ना हिन्जाव मार खैथायाव एलबिया खैथायाव मा सिरि जाखो होनदों आं साहा लोंहैदोंमोन आरोना ओके ओके बाय बाय थैंक यू सो मच दोस्तों मोरा मोरी दोस्तों सभी लोग को लाइना जागावखौबो मोनजागोरा आं लायनो दोस्तों मोरा मोरी दोस्तों आप सभी को थैंक यू सो मच और क्या बोलेगा बाय बाय कारण लाबायलै थैंक यू सो मच गाइस अन लिचियाबो ना एलबिया खैथायाव बुंलाय एलबिया खैथायाव खोन्थालाय आं थांगोन खैथायाव एलबिया खैथायाव खोन्थादो थांगोन आं खैथायाव तिमी बिना सकत नामा आं ब्र ओरैनोसो होनदों मानसिफोरा एलबि होगासिनो बाट आं लाजियो होनदों आरोना मोखां देखायनो नाङा ओरैनो मोखां देखायालासिनो होनो हायोना मोखां देखायालासिनो होनांगौ एलबि होनांगौ होमबासो लाजिया आंबा लाजियोमोन गोदो दायो लाजिला आरोना नों मोखां देखायाखै रोङा आं मोखां देखायैखौ रोङा होनदों आरोना मा होनो नोङो जेनेबा हमना ला थांनानै माबा थाखायोब्रा नोङो लाइभ स्ट्रिमाव क्लिक खालामना होबानो मोखां देखायैया बन्द' जायोब्रा ओके लुचिया आब' नार्जारि थेंक इउ सो माच आं एलबि दोनथ'नोसै आरोना अके 8 PM आव ट्राइ खालामगोन आंनो अके आब' 8टायाव ट्राइ खालाममार दै दसे था आरोना आं एकदमबारे फैथारगोन नोंनि एलबियाव दसे थाथारनांगोन नों आधा घन्टा था थेंक इउ सो माच आब' दे दोनथ'बाय आंबो एलबिखौ बाय बाय